बेयो जाहैबाय बिटिसिआ गाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय स्टेट गभर्नमेन्टआ गावसिनि स्पेशल जिथु बाजेट एसअपिडि हेडनिफ्राय बिथांमोना जोंनो बे फैसाखौ हरो। बे जोंनि 900 crore बाजेटनिफ्राय जों बे एक्सपेन्डिचारखौ जों खालामनाङा। जेनेबा जोङो मार्टियार्स न'खरफोरनो होनांगौ जिथु फैसा, बे फैसाखौ जों बै एसअपिडि 900 crore जों होनाङा। बिनि थाखाय एक्सट्रा स्टेट गभर्नमेन्टआ हरो। आरो बिटिसि सेक्रेटारियेट, बिटिसि एसेम्बलि सेक्रेटारियेटखौ सालायनो थाखाय देग्लाय आरोबाव 25 crore माने बिथांमोना एडमिनिस्ट्रेटिभ कस्ट हिसाबै जोंनो हरदों। जोंनि जिथुनाखि रेभिनिउ कालेक्सन बेनिफ्राय जोंनि जिथु होनांगौ दरमाहा, बे दरमाहाया जोंहा एसे बार्डेना खमायगोन, बार्डेना खमायलांगोन आरो बेखिनि। सावस्रि बिफानाव मेडिकेल हेल्थ डिपार्टमेन्टआव जोङो गासै फ्राय 35 crore 34 something crore जोङो एल'केसन मोनबाय। आरो बे एल'केसनखौ लानानै जोङो इतिमध्ये जोङो मोनसे EOP बानायबाय, माने एनुवेल एक्सन प्लेन। डिपार्टमेन्टआ मोनसे एक्सन प्लेन बानायबाय। बे एक्सन प्लेननि जरियते जोङो गोबां गोग्लैसोना थानाय हस्पिटालफोरखौ रिभाइभ खालामनो थाखाय, लुफुंनो थाखाय जोङो बेवहाय रिपेयारिं एन्ड मेन्टेनेन्सआव जोङो बाजेट प्रभिजन लाखिदों। आरो गोबां जोंनो नांगौ बेसादफोर, सार्जिकेल इन्सट्रुमेन्ट, सार्जिकेल जिथु जोंनो नांगौ मुलिफोर नांगौ। आरो मेलेरिया प्रन एरियाफ्राव मेलेरिया मेडिकेटेड मुसारि बेफोरखौ बायनो थाखाय जोङो माबा खालामदों, एल'केट खालामदों। आरो जोङो बे बोसोराव फ्राय जोङो गोबां डक्टर सर्टेज, गोबां नार्स सर्टेजब्लाबो रेसनेलाइज खालामनानै जोङो बिटिसिआव थानाय गोबां मडेल हस्पिटाल, जायफोर हस्पिटाला दासिमबो माने खुलि जायाखै, माने मा होनो पस्ट सेंसन जायाखै, बे सेंसन जायै पस्टफोरखौ इमिडियेट क्रिएसन खालामनो थाखाय जोङो खामानि मावदों। आरो बे हस्पिटालफोरखौ जे पस्ट क्रिएसन जायाबाबो जाहाथे जोंनाव थाखानाय स्टाफखौनो जोङो मबिलाइज खालामनानै, रेसनेलाइज खालामनानै जोङो जुदि हस्पिटालफोरखौ सालायनो हायो नामा, जों बेखौ टारगेट लानानै जों खामानि मावदों। बे रोखोमैनो उदाहरन सुरुपै इतिमध्ये फकिराग्रामाव थानाय 30 बेडेड मडेल हस्पिटाल, बेवहाय गासै जोङो बुथुम 7 डक्टर जोङो हरनो हाबाय। जोङो बेवहाय गायनि स्पेसियलिस्ट हरबाय। बेवहाय डेलिभारि जिथु सार्जिकेल माने सिजारिन केस, बे सिजारिन केसखौबो जोङो बेवहाय समाधान खालामनाय जाबाय। आरो दा गोबां गथ' गथाय दा बेवहाय डेलिभारि लानो हाबाय। तुलसि बिलाबो दासिमबो पस्ट क्रिएसन जायाखैब्लाबो बेवहाय 4-5 डक्टर हरनानै जोङो बे हस्पिटालखौ सालायगासिनो दङ। आरो कारिगावआव थानाय जिथु 30 बेडेड मडेल हस्पिटाल, जोंनि क'क्राझार LACनि मडेल हस्पिटाल, बे मडेल हस्पिटालावबो जोङो दासिम 4 आरो गोबां ANM नार्स हरनानै बे हस्पिटालखौबो जोङो दिनैहाय जोङो माबा खालामनो हाबाय, फांसनिं खालामनो हाबाय। बिजनि हस्पिटाल जिथुनाखि साब डिभिजनेल सिभिल हस्पिटाल, दिनैसिमबो साब डिभिजनेल हस्पिटाल जासेयावबो बेवहाय दाबो स्टाफ बा बेवहाय इस्टाब्लिशमेन्टनि खुनु पस्ट सेंसन जायाखै। अब्लाबो जोङो बे साब डिभिजन लेभेल जिथु सिभिल हस्पिटाल, बे हस्पिटालखौ फुल्लि इकुइप खालामनानै जोङो बेवहाय इन्सट्रुमेन्टफोरखौ जोङो फांसनिं खालामनानै दा अपारेशनेलाइज खालामनो हाबाय। काजलगावआवबो खुब माने खस्थ'यै हस्पिटाला सोलिदोंमोनब्लाबो जोङो थाबैनो जोङो बे हस्पिटालखौ गोख्रों खालामनो हाबाय। दा RNB सिभिल हस्पिटाल गसाइगाव, बेवहायबो अपारेशननि बेबस्था, जोंनि अर्थ'पेडि, ENT आरो माने जोंनि जिथुनाखि गायनि जिथु डेलिभारि बेफोरखौबो जोङो दा खामानिखौ मावगासिनो दं।
आरएनबि सिभिल हस्पिटाल क'क्राझार बे हस्पिटालखौबो रायजो राजानि लुबैनाय बादि मोजाङै माने फांसनेल खालामफिननाय जाबाय आरो गोबां इन्सट्रुमेन्टफोरखौ जोङो अपारेशनेल खालामनो हाबाय जोङो IOCL NTPC CSR प्रग्रामाव जोङो गोबां बेसेननि जोङो इन्सट्रुमेन्टफोर लाबोनानै जोङो दिनै हस्पिटालफोरावनो जोंनि गोबां ब्लाड टेस्ट खालामनो हानाय बेबस्थाखौ जों खालामबाय सिभिल हस्पिटालावबो आरोबाव CSR प्रग्रामनि गेजेरजों जोङो NTPC आरो IOCL नि गेजेरजों गोबां हेल्थ सेक्टराव जोङो खामानि मावनो हानायनि जोङो खामानि मावगासिनो दं आरो बे खम समनि गेजेरावनो पर्बतजरानि जिथुनाखि जोंनि फ्लाडेड एरिया फ्लाड एफेक्टेड एरिया बेफ्राव दैज्लां बोथोर फैनाय लोगो लोगो बेवहाय कमिउनिकेशना गेप जाजोबो आरो बेवहाय खुनु धरनर मेडिकेल सार्भिस खालामनो हानायनि बेबस्था गैयामोन NTPC नि CSR प्रग्रामनि गेजेरजों गंब्रै बट एम्बुलेन्स नावआवनो जोङो मेडिकेल टेस्ट आरो डाक्टार नार्स गाखोलांनानै बेहाय रेस्किउ खालामनो हानाय आरो बेवहायनो ट्रिटमेन्ट खालामनो हानाय मेडिकेल एम्बुलेन्स जोङो इतिमध्ये दा सालायनो हाबाय दा लासै लासै बे बाजेटनि गेजेरजों गोबां मावनांगौ हाबाफारि दं बेफोरखौ जा हायो गासैबोथ' मावनो हानाय नङा जेसेबां हायो एसेबां खामानि मावनायनि थाखाय सेस्था लानाय जादों गोजोन्थों